Sino himbaga indan ini tolong nama sembah dasar hanya butawai. Ayo doktor, ayo doktor. Ayo doktor, ayo doktor, ayo doktor. ANPT ayo gloktung, Bubagra ayo gloktung, Dipra Laibuma ayo gloktung. जों म सदर नर्थनि बिसिंख्लायजाक लेफुङा ब्लकनि आन्डाराव राजघाट गामिनि सिमि चिनर जे मेन रुट जे दंमोन जों हिमबतक हिमलायनाय लेफुङा ब्लक जरा दिनै बेलायखानाव बोखाव दुखु नांगौ जे चिनि लाइबुमा तिब्रा हानि चि लाइबुमा आसुक बिसि कलकमा अ बिसि कलकमानि लाइबुमानो सकमलुइ कवि रवीन्द्रनाथ ठाकुरनि बुमुंगुइ उमाकान्त'आ स्टेचु मांथं बरक बेरारि ताबो घर कक सुनतेक्लायु जखन उमाकान्त एकाडेमी स्कुल खुलक जागो आफु रवीन्द्रनाथ ठाकुर तिब्राव फायाको जे बरक फायाको बिनि बुमुंखा आरो स्टेचुंखा जे साम क्लांनाय चिनि बिचन्द्र जे मानिक्य बाहादुर बिनि बुमुंखा बिनिखाय गरै जों ताइबो जों साइमा खामुं जों प्रटेस्ट खायातंमा खामुं ठीक आछे उमाकान्त हनै तो बरक खरकसा बुमुं राजानि सेनापति बा मन्त्रि फानबो किन्तु बिनि फानो जुदि रिजाक नाखाय जों आबो प्रतिबाद खागिला खामुं किन्तु अरताम नुकजाखा कवि रवीन्द्रनाथ ठाकुरनि बुमुं बिनि खसाय कलकनि तो त्रिपुरा राज्योआव एमन आनाचे कानाचे पारानि बुमुं गलिनि बुमुं दिनै तावने बनो गोबांमा बिनि रवीन्द्र भवन थेके सुरगे रवीन्द्र कानन थेके माने पाइसका तामुनि आसके बुमुं खाबा चिनि त्रिपुरा हानि बागै बकुन राजा थांखा चिनि हानि कुनु बुबाग्राथा साखाबा जों बनो हिंसा खाइमानिया हिंसा खाइमानि कगिया दिनै बार बार दिनै तम नुकजाखा रवीन्द्र कानननि गानाव चिनि राजभवन कसाम पर्यन्त से आ जागा पुण्य बिनि बुमुंग्रे नानाय माने प्रतिबाद जुरिखा जों जुरि खरांथि सायाखाय दिनै तामखाया चिनि एयारपोर्ट कत बोसोर लाइसि मानसि द्वितीय विश्वयुद्ध चिनि महाराजा वीर विक्रम किशोर मानिक्य बाहादुर श्रीमान आबनो पर्यन्त बर सह्य हिया शेष पर्यन्त अ खसाय कलंनि बुमुङो बरक ना बागै विधानसभा बर पाल पाल खायसिरि कलकिया कसा कपुर जत्त आफ्रु शेष पर्यन्त बिरोधी हनी खरकसा तंगाय चिनि बिके रांखलाफ्रु चिरि खंगा बागै बन्द गुमा थाका ठीक अमा हायकेनो जों नुखा चिनि जेदि अर थाम नुकजाखा त्रिपुरा इउनिभार्सिटिनि एमन जागा तिनि हयतो अब तिनि आसकै चबा खालायमाने बागैसे जेडि मण्डलनि जे सुइजाक 5.5 बছর 500 বছর सिगां त्रिपुरा राज्योआव आनजिसे अरनि राजा हनैनाय अब बर थांसय किना अबनो प्रतिबाद खायका मिছিল खायका राजभवनाव थांलायका अबनि बागै तिनि बाबो बन्दं थाका किन्तु तिनि आनि अरनो सिंताय जों सिमिया शुधु त्रिपुरा मथा चिनि बुबाग्रानि बदलिया बिजु रांखलनि बदलिया ते अन्यनो बदलिया किन्तु जारा पावार तंनाय रक तिनि बरक थाङि चुप थाङि बरक बंनि बुखुगत सेलुटुप रिजाखाइन थां ते अबे बरक ता पयनो के कुन कक सायाखौ जों मुसुंगो चिनि दफानि ताबुक मन्त्रिनि तंनाय रक एमएलए नि तंनाय रक चिनि दफानि जारा ताबुक क्षमता तंनाय रक तामो बीजेपी तामा एपीएफटी बरक खरां तिसा तं
जे तिनी रबीन्द्रनाथ ठाकुरनि बुमुंनि बिनि गानाव जों सागा रसालिया नर दासिम नांजाखाय जोंनि बुबाग्रानि मारनाय जे उमाकान्त स्रामख्लांनाय बिनि मारनाय किन्तु तिनी चुप কোনো রিয়াকশন করিখো जों অমনতयै जों थाइन खानाका गभर्नर नार थानाय आबुनि परेबो जुदि इंलि हांखाय अमर जों नांनुयाखै जों याखारिया अनेक नांनुयाखै याखारै बरक पारनि थांगा ताइ तिपुरा हाव चिनि लाइफ मनो हुना नाय मानि न जों आसुक दाक्ति दाक्ति बंनो पारखाय रहगला नाहार मुं तामुं ना बाहायके गोबां मा बंनि नाहार मुं अमनो बरक नि बरंखाय अरबो जे बेंगली रक जे बांगाली रक जे अर शासन खायतो माने अबनो विश्व बरंनो हायुंनि बरंनो बर प्रमाण खायनाय प्रुफ खायनाय जों अर जेहु जे ताक जे सैतो माने जेदि मननो सिरि दन माने तामखाय सिरि बाबर अब हायके बार बार खायतो हाबले बंनि नाहार मुं जत्त जागानो बंनि बुंनो जोंनो रनानि माने बंनि बरंनो रुवै जोंनो कमर रनानि ओंखाय आलादा बरक खुनुगुइ मानखा बुइफाइबो नुखा ताउ राजभवन आगिनि चिनि विधानसभा भवन गानाव आरो सुजय सेनबे खुदिरामनो नुफाइका बरकनो आरो आगिनि चिनि चिल्ड्रेन पार्क दमा जागा सामि बिगन बारा बाजाजों नुखा औ अरबा आसल बरक बा बरक सिबले बंनि बरक सिबले बरक शासन खाइबले अ जागा थानानि बागैनो बरक একটা বিরাট একটা পরিকল্পনা আর ব্রোক্রেট থেকে শুরুলাই যত পলিটিক্স বংনি কুংথাই কলগ্রমনি পলিটিক্স বরক যতনে এক অজাগাও আর বরক খানসা আউনাও जों বংনি इंगित जों नुगुइ दंता हाइता अबनो जों याखारिया নাই हासे हापांगो जारा तंनाय रक বিশেষ কাইতা চিনি রেভিনিউ মিনিস্টার বতো খুব খসাম বরক বক অনেক সময় শিকিয়া বরক হাই বরক তাবো অন্তত অমনতই हासे हापांनि बरनो चिनि कुंथाय बारानो अन्तत तिप्रा सारनो प्रेस मिडियानि तिप्रा साना दरकार ठीक আছে म बरक निमानि गोपां खाना गोसाम सात्र रक सिरिबो जों गभर्नमेन्ट इया जों ताबुक जोंबो चिनि बुबाग्रानिनो जों रिसिनाय बा जों साइथ गय दंगो बा हयतो जों सरकारनो सानाय जे अबनि लगे लगे ताइ काइनि मुक्ति नांथुं जोंना उमाकान्तनि बुंबो साबो उमाकान्त जों सिनियाको अनेक बरक सिनियाको उमाकान्त এবং চিনি যে রাজা ও স্কুলনো সামকা বিনি মাংথং আর কাইনাংথং नै हास्ते हापांनि ताबुंनि जे बिसेसकै मिनिस्टारक साना नंथं अबखाय चिनि कयमुं चिनि उमाकान्त बच्चांनि रबीन्द्रनाथ ठाकुरनि मूर्तिनो राजघाटनि सिमी लेफुङा जरा ति प्रमोथाय एनपीडी मथाबे अर्गानाइज खायजा अ मासल रेली रबीन्द्रनाथ टेगुरनि जे स्टेचु रिजांमनि उमाकान्त स्कुल सिगाङाव अमनि प्रटेस्टआ जों खायलाय दङ जों सिनि महाराजा जे स्कुल थांनि क्लांनाय महाराजा बीर विक्रम मानिक्य बिरचन्द्र मानिक्य बिनि स्टेचु रियासा जों जेore प्रटेस्ट खालामनो नचबा सारा तिरबा जोंनि दंनायसों ते तिनि अरा हायमान जाख फायका सिनि सार आइनपिटिनि रवीन्द्र सार टनि बिनय सुबोध चित्तदेव बर्मा उनका प्रोटेस्ट अचबाबो गोबां बर' हायमान जाफैदों ai manjafani jot tapuk chongno chini homchang rally wo ang bongno paifle hambaya foro kini no homchang rally nor kamkan semano jero media partners no logirnai bongno hambaya foro chini ni homchang rally main problem ga chini je chini bubagrani no go school nok kaisa sanamjak a school nok no je buni phatani phaijak chini কবিগুরু রবীন্দ্রনাথ ঠাকুর বনচং বেলাখেনো সম্মান দু তাই বনো जों बरमब्रिनि कक्साव फिया आ स्कुल सनामनाय चिनि बुबाग्रा बिचन्द्र मानिक्य ताई आ स्कुलनि मुं खरसा चिनि मिनिस्टार आजरानि राजन शासननि मिनिस्टार चिनि उमाकान्त दास बिनि मांथंनो रियाकारै बुनि हानि फायर बिनि मांथं काइजों माने चिनि कबिगुरु रबीन्द्रनाथ ठाकुरनि आमनो जों बेले बेलेखैनो खादुओ तांगिकै बिनि कुनो अर सामु करै बिनि कुनो चुबामा करै आचुबामा करै तो तै बनो जे आसके बरमब्रै बनर काइमानि आम खुब चिनबागै दुखजनक चिनि इतिहास चिनि लाइबो मानो हुनानि फासिङो बर थांथं हने आं खाखायो आम सिमिया थानाय जों अनेक बसर सिगां बनु फाइजाक चिनि आसो बलंथुन चिनि नुयंमा बसाङो उंथुन पत्रपत इभेन कि कामी जोंनो जे बुमुं सलायबे मानि नर जतन साइमानो इको चिनि हाथाय कदर तागलाय सनाम जाव आगे बसर रमै बर जे चिनि तिब्रासानि बुमुं कामिनि बुमुंनो पारा सनाम खेबका तांनि पारांनो कक्लाय कामी दन्दि जों दाबुक जे कुन जागा थांगाय बर थांथं गामते पाराव तांनि पाराव थानाय जों चिन कामी तंनो नांनाय बर आम पारानि हते पारानि मुं बा कामिनि मुं पयजे बर सलायै जोंनो तिनि अ बिब्रान्त खेलाय दं जों दाबुक आम सुगुया
जे जों सुस्थ'खाय बिनि जे सामानि बिनजौ खालायना नायमानि जों आमनो सय दंनाय आसो जों ताइ दंमालिया चिनि इतिहास चिनि लाइबुमा हुनानै जों ताइ सुजुग्रिया बरक जुदि अ मांथंनो नरिमायाखाय गुबै खायै चिनि बिचन्द्र मानिक्य चिनि बुबाकार बिचन्द्र मानिक्य निबो मांथं आरोनो कायना नंथं गोसारो कायना नंथं बिनाम नांखाय आरोनि सेवै किनार दं एबा ते खरकसा चिनि स्कुलनि मुं जे फारजांनाय बुंगो ताखौ चिनि बुंगो जे उमाकान्त दास बिनिबो मांथं आरो कायना नंथं आसु सावैना आनि कक मथागोन हाय सिमिंया चिनि ओ लेपुसरा सरि लेफुंगा जों राजघाटनि सिं जे चिनि मास खायमानि जे 3-4 किलोमिटार जों मास खायमानि आमो सुदु और सिं बाथाका आसु कय गया अमो त्रिपुराओ तेबो जुर खाय जों आमनो तेबो खरां तिसानाय जुदि चिनि गभर्नर चिनि सीएम बाबु जुदि चिनि कगनार गयाखाय जों आमनि बिराद तेबो जों चिन चबा कतर खालायनाय आसु सासिनो आसु साइनान कगनारका बेले बेलेका हामबाय खुलुमखा